Hai guys, nैबे आङो गोदानै खुलिजानाय YouTube चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ बुथुमना लादो जाहाथे नोंथांमोना गोदानै होजानाय भिडिअफोरखौ थाबैनो नुनो मा खालामबावगोन आं बे बुदर फाग्लाया फन खालामबाबो रिसिभ खालामब्ला ओरैनो मा खालामना थानो मा मानो मोनथारबाय आं दिनै फन खालामदों र' बेखौ नायथारनि आं हेलौ दिनैसो फन खालामनो टाइम मोनदों आंनाव हा फन खालामबा मानो रिसिभ खालामा नोंलाय दाना आइपिएल जालायबाय रावहाथ' फनखौनो खालामखाला आं खालामनायखौ रिसिभ खालामा साला दिनै माबा लोगो हमनो फैनोबासो फै नों ओहो आं मिथिखादोरा दिनैबा हले फैथारनांगोन माबा फैनोबासो फै नङाबा मोनथारगोन आंजों दोन नोङो ड्रेस गानलांबावनांगौ आङो ड्रेसानो गांसे गैला बन्दनिफ्रायनो बायनायानो जाथाराखै गानलांबावगोन दे आङो मा गानलांबा जाबावगोन गांसेबो गैला ड्रेसानो सिन्थासो जाबाय आं आइडिया साला बदरनियाव आंना गस्ला गैला होननानै दिनै बायनानै लाबोनोसै आङो बेखौनो गाननानै थांसै आं जेबो गोदान गाननानै थांला आं बेखौनो गाननानै थांगोन आं बेफोरखौबो सोर गारलाबायनानै दोनफैयोथाय बे लामाफ्राव थै आंजों रागाजों हां बाराखौबाथाय फाग्लिया आंखौ लिंहरनानै दाबो फैया देलायनायफ्रानो बाराद्राय नालायथो दा फुलि जानानै फैथारसिगोन नायनो सुखुवा मानो सुखुवा थै बारायलांबायलां नेनोनो दा आं एसे उन जामोनथाय मा बुङोमोन आंखौ देलायनाय मेकआपफ्रानो खारजोब्बाय माजोब्बाय जाथारगौमोन सारला दाबो मोनफैया नामाब्रा है बाथारबाय आं नेनोनो है एसे सिगां फैग्रोफ्लांबाय आङो एसे रायजानाया खम जागोन होननानै बांद्रायसो जाबाय नामालै सिगांद्राय बेफोरावनो दसे थाथ'नोसै आं मा बेयावसो दं साला थाथों दसे नेहोदों आं मोजाङानो मोनदां बुदर आं फन खालामनायखौ मानो रिसिभ खालामा नोङो साला एसां फन खालामबाबो मा सुनि ग्रह नांखाङो नोंहा दे जाबाय दे मानोथ' लेंहरामोन आंखौलाय इसां हाखुलाय माबा आंनो माबासो नांगौमोन माबासो नांगौमोन आं सना आंनो माबा सिनि भिडिअ बानायनो गस्लायानो गांसे गैलामोन ओंखायसो नांगौमोन आंनो बेखौसो लांनो फैदोंमोन आङो नै माथो दहाय फनाव बुंहरासै नोंलाय दासो बुंबाय आं गारियाव थाव सोबोजोब्बाय दे होमबालाय जेबो नंला थांनोसै आं थादो आरो आंखौ खिथु दा नागिरहरखा मिथिबाय थाला आं थांसै आं बेलेगाव आया फाग्लिया बहाबासो थांमारसिगोन नामालै एसे नागिरहैयाबा जानाय नंला आया फाग्लिया बहाबा थांमारबोखो ना माखोलै बेलाय बोरो माथो बिथिंबो गैया बोरो एसे नुयैयावनो थाखुमाखानांगौ र' एसे नागिरनांथों फाग्लाया ओइ लावदांगि बहा थांखोबा बेलाय थां आंनि खाथियाव फैनाङा नोङो थांनोसैल' होमबालाय ओइ जाम्बि लावदांगि फैद' बेरायहैनोबा भैरबकुन्द'आव जाम्बि माबार खारबो गस्ला गांसे नांगौ होनबाबो मोना र' आंबो थांफागोन र' नेथ' र'